Akormon. Masih humna langsung pakai. Ende raja yuna samram gufur hena jai nongshoni goso. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Ebar bala gosem bulu huta bunglang guys pur. Mira raja yang usaitin. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Bulu huta bungbala. Jai hinja bura boya deraga jonge benikani siri bunga. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Guys pur gobaw ni unaw dini ang mounse vlog labolaibai nongtangmoni थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामालासिनो पुरा नायलांदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव गाइसफोर दानिया लासै बुंग्रा जाबाय आङो बोलो होथा बुंग्रा गैलिया दानिया गाइसफोर सोलायबाय परिबर्तन जाबाय बहुत परिबर्तन जाबाय गाइसफोर मानसियाबो सानफा एफा एसे बयगाबो थांदोंसै हिनजावाबो एसे बुरि होलांदोंसै उफाय गैया गाइसफोर एसे क्लाब देखायाबाबो जाया देखायाबाबो बोराबो ओरैसैलाय आरो गाइसफोर दिनै नोंथांमोननो ओरैबायदि मोनसे मोजां जायगा ब्लग लाबोनो नागिरदों गाइसफोर नायलां जोबजासिम नायलां बेनिफ्राय बेनि सिगांनो मोनसे आनबक्सिं खालामना लाग्रोन दे गाइसफोर र' आनबक्सिं एकदम कस्टलि too costly. I'm going to unboxing one thing I have received from Flipkart. Fisaja bawlan bek. Mana ini mau? Angke bawlan bek nengah. Bawlan. Fisaja bawlan maza bagul switch ni buat. Jalan sih jom. Okay guys. Now I'm going to unboxing one thing. Okay, hey, background pura ignore kalam bara nuzur na background pura bara cikong angnya. Gujarang ni channel le mas nakum guys. Unboxing kalam ba unboxing ni kalam ba sindro guys. Share switch ni ba khatam ni ba sapa mobile thang ba switch ni ya iPhone ni bija ba buri jana. Ker unboxing kalam da unboxing video खालामनो एकदम कस्टलि दा गयसे लाबोनाय मा होनना बुंनो नैलै बिसो गाइसफोर ओमफ्राय र' मा दं सिगाङाव नायनि आङो आनबक्सिंआ थिग जायासै बेयाव नाय बेयाव नै बुस्थु बेखौ लानानै एबार ब्लगिं खालामनोसै आं एकदम आंनि आइफनाव लाबो आइफनाव नैबेयाव लाइट दंलायो नै बरिया साफा लाइट दंलायो दा सोनोसै बेयाव सोनानै र' la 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 nang mana gulili naikho आंखौ मानो नायबाय थाखौ नों बैयाव नाय मबाइलाव नाय बैयाव नाय मबाइलाव नाय हेयाव नलाय हेयाव न होना मत सोर बियो who is that this is Elvina Kamsau थांसै एकदम थांसै गाइस शू ओके गाइस दायो मट' ब्लग एसे लाबोलायनोसै नोंथांमोना नायलांनो समायना रमायना जायगाफोरखौ एकदम साल दंफांफोराबो बिलाइफोरा रानलांनोसै लागाव माथो गियाराबो हाबा दासो हाबदों क्लासाव मालायनो गियाराबो ओरैनोथ' मट' ब्लगिंनि सेटआप गैनायालाय थेवब्लाबो मबाइलजोंनो मट' ब्लगिं खालामदों गाइसफोर एक्सपिरियेन्स लादों एसे नायलांदो साल बिलाइफोरा गोमो जादों जायगाफोरालाय एसे समायनामोन समायनायालाय खिन्थु मा बुंनो गाइसफोर अरुणाचलनि हाइरड नालाय जोबोर मानसि आप डाउन जायो आरोखि थांलाय फैलाया बारा जायो आप डाउना बारा जायो फाग्ला बेखौनो गिना खारो नामा खारबा ओरैबाय ये नायलाय मादै गसंदों नायलाय ये र' बिस्कुट दोन र' खारबा आया सेलाबो नामा र' बेलाय हमलाय गारिखौ र' नोलाय फाग्ला खारनाङा
Hoi. Harbo. Harbo. Harbo dah. Ye, sampai ya. Nô làm với nô. Làm với. Nô. Khát châu với mà hư mà thằng mình sờ. Ya. Lagau. Nô. Yeah, đang có gì suy chín với ra là lấy đàn này mà. Aquarmon. Uni Aquarmon lagau. Rồi. Nudung na guys berai bayi thopa. Lo top mangki. Ye fakla sih nak kalau gila lo suci nubu. Ro. Nings. Berapa mobil sebelah nak karun bala. Masih hom na lang na ko pagla psi. Dia hom. Hawa jam na ja ke sundala. Dia jam na ja ke sundala. Yeah. Wait. No. Akau non bos. No. Laga. Ini hu ipsan hu. No. Wow. Nudo, guys, for everybody thopa mangkiya. Psine langne masuk homna lang nagiरदों आङो. No. Boleh. Ayo. Masih kok kan dia Pak. Gila Pak. Hal ini menjadi karbai Pak. Gila. Wah. Oरैबायदि थनथ'जोब्बाय ना गाइस दा बुंसै आं गाखोदों गायदों आरो बेरायना फैबाय एसे बेनिफ्राय दा थांफिननायनि फाला आरोखि हरसिखा बुंनायखौ मानसिफोरा फाग्लासो होनदों ना बेनिफ्राय मोना जाबाय आरोखि गाइस जों दा न'आव थांनायालागि मोनाहैसिगोन आरोखि दा हर जाहैसिगोन आरोखि जोङो दा थांनायालागि जों मा थांनायमोनला जोङो मोनसे इमारजेन्सि खामानियाव थांदोंमोन सिख्ला नायनाय नामा औ सिख्ला नायना सोर नागिरलायो नोंनि ना सोरनि आंनिखौ नङामोन नंनायालाय नोंना सोरनि ओइ सासे दं ओइ सासे थांगासिनो ओइ सिगाङाव सानै दोङो ओमफ्राय गाइसफोर नोंथांमोननो मोख्राखौ देखायनानै थगायनोसै नामा दिनै मजा आया ब्लगाथ' बारा गोलाव जायासै नालाय बारा इन्टारेस्टिं जायासैबो जानो हागौ तारमाने खामानिफोर बेलेग लाना फैनायमोन नालाय जोङो बेनिखायनो दिनै ब्लगखौ बेसेबां दोननोसै नामा गाइसफोर मोख्राखौ नुना गोजोनबायबा कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामना होबाव दे गाइसफोर ना मा बुङो येस